खुलुमबाय। गामियारि सोलोंसालिनिफ्राय बे सानजौफु समनि गाहाम हामलायनायखौ गासै बर' माहारिनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैनिसिम आङो जासिहरग्रोबाय। बहुद सान्दुं गोसा अब्लाबो आङो भिडिअखौ बानायनो सानदों। दा दंफां सायायाव जिरायना दं आङो। दिनै माने बायजोआव बानायनो सानबाय, जिहेथु बहुद गरमबो। दा बेनिखायनो जोङो मोनसे माबानि सायाव सावरायनो सानदों, जिथुनाखि कभिड-19 जायखौनाखि मा होनो कर'ना भाइरास, नैबेनि जायनि थाखाय जोङो दिनै जेरावबो ओंखाराबालासिनो लकडाउन जानानै जों गावनो न'आव जिरायनानै दंबाय थायो। मा खालामगोन मा मागोन जों बयबो जागासिनो दङ। दा जिथुनाखि भारत हादरा गोबां बे कभिड-19 एबा कर'ना भाइरासजों माबा खालामनो थाखाय जुजिनो थाखाय गोबां बायदिसिना माबा लागासिनो दङ, जिथु राहा लागासिनो दङ। दा बेनि गेजेरावबो नैबे लकडाउननि खोथा, बेनिफ्राय बायदिसिना माने रेसन राननायनि खोथा, बेजों लोगोसेनो दा जोंना मोनसे एप्स बरनदों, एप्लिकेसन, मबाइलनि एप्लिकेसन, जायनि जोहै जोङो बोरै थानांगौ, बोरै जोङो सामाजिक हिसाबै जोङो कर'ना भाइरासनिफ्राय बासायनो हागोन, बिनि सायाव जों मोनसे एप्स दङ। जों गावनो इनस्टल खालामनानै जोङो जोंनि स्टेटासखौ जोङो होनो हायो। जोङो गिनांगौ थासारियाव दं ना बले जोङो माने माबायाव दङ, बेखौ जोङो होनो हायो। जे डिटेल्सफोर जायखौनाखि मा होनो नांगौ फिल खालामनांगौ माखासे डेटाफोर, बेखौ फिल खालामखांनायनि उनाव जोंखौ स्टेटासखौ खोन्थागोन। बेजों लोगोसे माखासे अपसन्सफोर दङ, बे अपसन्सफोरखौ जोङो इनस्टल खालामखांनायनि उनाव जों नायगोन। दायो जोङो एप्सखौ नायदों। दायो जोङो एप्सखौ इनस्टल खालामदों। एप्सआ जाहैबाय, जोङो प्ले स्ट'राव थांगोन। प्ले स्ट'राव थांनानै जों बेयाव टाइप खालामगोन EAROG आरो SETU सेतु एप होबानो जाबाय आरो एप्स। दा बेयाव गिबियाव मोनो जि फैयो बेनो आरो 4.6 रेटिं दङ। दा बेखौ जोङो इनस्टल खालामगोन। बेयो जाहैबाय दाखालि 2 तारिख एप्रिल दाननि 2 तारिखआवल'सो बेखौ लन्च खालामनाय जादों। बेवहाय गासै डाउनलडा जाबाय 5 मिलियन, माने 5 मिलियन डाउनलड जाबाय। दा रेटिंआबो खोब मोजां, 4.6 रेटिं होदों। ओमफ्राय दा जोङो इनस्टल खालामनि बे सेटआपआ 87 ना 78 माने साइजनि 2.87 MB, माने बहुत खम MBआव बेखौ बानायनाय जादों। दा जोङो बेखौ इउज खालामनायनि डाउनलड जाजोबसिगोन। गोबाङा मोजां कमेन्ट्स होदों। बेवहाय रेटिंखौ जोंबो होनो हागोन। जोङो दा बेजोंनो अपेन खालामसिगोन डाइरेक्ट। बेवहाय गोबां 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 11टा माने लेंगुवेजनि गेजेराव जोङो बेखौ इउज खालामनो हागोन। इंलिस दं, हिन्दी दं, गुजराती बायदिसिना गोबां दं, माराठीबो दङ। जों इंलिसावनो इउज खालामगोन, मानो होनबा जोङो इंलिसावसो जों बांसिन इउज खालामखायो हिसाबै। नैबाव होनदों, each one of us has the power to help prevent the spread of the coronavirus pandemic in India. नंगौ, बाथ्रायाथ' सैथोआनो। Would you like to be kept informed if you have cross paths with some who has tested COVID-19 positive? बेखौ टेस्ट खालामनानै नोंनि खाथियाव थांदोंबा बेखौ नों माने इनफर्म खालामनो होनो नामा होनना बुंदों नोंनो, बेबायदि होनदों। आरो माखासे बिदि दङ, माब्रै माबा खालामनांगौ बिनि सायाव दंजोबो बियो। Aroga setup tracks through a Bluetooth and location generated social graph your interaction with someone who could have tested COVID-19 positive. माने खाथि खाला सोरबाफोर नोंजों माने कर'ना भाइरास जानाय, टेस्ट खालामखानानै मोननाय, पजिटिभ मोननाय, बे खाथियाव नोंथाङा दङ नामा, बेखौ माने ट्रेक खालामनो थाखाय आर'ग्य सेतुआ माने ब्लुटुथ आरो लकेसनखौ माने ट्रेक खालामबाय थायो जाहैदों।
इनस्टल खालामनायनि नैबे मोनसे simply install the apps, switch on Bluetooth and location. Bluetooth आरो locationखौ switch on खालामनांगौ आरो location sharing LOS होनानै दोननांगौ होमबानो जागोन आरो नैबावहाय होबाय दाना जों नायनि रेजिस्टार खालामग्रोनि रेजिस्टाराव जोंनो मा नांगौ डिभाइस लकेसन माबा माबि एग्रि गासिबो सोंदों आरो डिभाइस लकेसनखौ नोंथाङा अन खालामनो ना ब्लुटुथ अन खालामनो ना डेटा शेयारिंखौ खालामनो ना नैबेखौ सोंदों आं एग्रि खालामगोन मानो होनबा आं शेयार खालामगोन बेनिफ्राय एलाउ खालामबाय आङो एलाउ खालामो अके नो थेंक्स होबाबो जायो जेबो नङा फन भिजिबल टु आदार एलाउ खालामना होबाय आं बेनिफ्राय दाना मबाइल नाम्बार 6239998692 आंनिखौ होबाय आङो साबमिट खालामबाय OTP फैगोन OTP आ अलरेडि गावनो फैखाबाय बेनिफ्राय गावनो लाखाबाय दा बियो आरोग्य सेतुआव फैबाय दानिया जोङो माखासे माबा थाबावनो हागौ प्रसेसफोर बे प्रसेसखौ जों मेलानो थिगानो नामखौ लिरनोसै जोङो बिश्वजित बसुमतारी थिगानो एजखौ होबाय आङो माने 30 प्रफेसना जाहैबाय रिटेलार बेफोरथ' गैया जाहैबाय जेबो गैया नन अफ एबभ होबाय आङो ओमफ्राय आरो जोङो होबाय कारेन्ट ट्रेभेल टु नन जेरावबो जों बेरायखायाखै ननानोखा बेयाव जेबो गैया बेनिफ्राय रेडि टु भलन्टियार इन द टाइम अफ निड बेखौ एग्रि खालामना होबानो जाबाय माने मा होनदों रेडि टु भलन्टियार माने भलन्टियार हिसाबै नोङो रेडि जागोन नामा नङाबा न'आव खालामबाबो जेबो नङा साबमिट खालामदो जाबाय दा बेवहाय इउ आर सेफ माने सेफ दं होनना बुंदों सेफ नोंथाङा सेफैनो दङ नैबेवहाय दङ माखासे लार्न मर एबाउट COVID-19 बिनि सायाव जोङो नैबेवहाय दंजोबो दा बेखौ फरायनो हागोन जोङो नेटआ एसे स्ल' जानायनि थाखाय बियो टाइम लादों माने एबाउटआव आरो करना एसे टाइम लायो दा बेवहाय नायबावनि बयबो न'आव थानानै बयबो नेट इउज खालामदोंखाय नेटफ्रा बहुत स्ल' जादों नैबेवहाय दङ जोङो माब्रै होनो नभेल कर'ना भाइरास COVID-19 नि सायाव प्रटेक्ट योरसेल्फ एन्ड आदार्स फल' दिस दोस एन्ड डन्ट्स होनना बुंदों बेखौ खालाम आरो बेखौ दा खालाम होनना बुंदों बेयाव जोङो बेखौ बयबो मिथिखागौ आरो बहुत माबाबाय दा बेवहाय जोङो फरायजोबनो हायो एसेबां गोलाव दङ बेखौ इन्सट्राक्सनखौ फरायजोबनाया एसे माने हार्ड जागोन दोस एन्ड डन्ट्स माने मावनांगौ आरो मावनाङैफोर आरो बियो सेफटि मेजार्स एगेन्स्ट COVID-19 आव सेफटि मेजार्स मा जोङो सेफटि खालामनानै लाखिनो हायो बेनि सायाव बेनिफ्राय आरो मा दङ माने बेफोराव माने माबा दङ इन्डिया गभर्नमेन्ट आरो बायदिसिना बिदिनो गुबुन गेदेर अफिसनिफ्राय जों मा होदों बेफोरो बेवहाय माने बेनि सोमोन्दै बुंनाय आरो टुइटार्सफोरनि जि आपडेट्स बेफोरखौ होबाय थादों दा बेखिनि बेनिफ्राय बेवहाय नायोब्ला जों मोनबावगोन नामा मोननैसो शेयार एन्ड प्रटेक्ट आदार्स होनना बुंदों शेयारबो खालामनो हायो आरो बेवहाय जेबो गैया मा दंबावो ओरै गोजौआवहाय सेल्फ टेस्ट दङ कोभिड इउ सेफ होनदोंना ओमफ्राय बेवहाय दङ नायनि नै नाम्बारफोर होदों अन्ध्र प्रदेशआव एसांखिनि आसामावबो होदों 6913347770 नैबेयो जाहैबाय माने हेल्पलाइन COVID-19 नि थाखाय हेल्पलाइन नोंथाङा जुदि हेल्प सेन्टार माबाफोर जुदि एसिस्टेन्ट लुगैदोंबा माबाफोर जुदि नों हेल्प लुगैदोंबा बेनिफ्राय जोङो कल खालामनानै जोङो बुंनो हायो आरो बेनिफ्राय सेल्फ एसेसमेन्ट टेस्ट माखासे एसेसमेन्ट टेस्टआ जाहैबाय बावहाय माने नैबावहाय सोंदों मा प्लिज नट डेट इनफरमेशन फ्रम दिस साइट विल बी used for monitoring
फर कारेन्ट हेल्थ राइसिस माने नैबे माने माबानि नों जि बुंगोन बियो गासिबो जोङो बेखौ माबानि थाखायसो नैबे COVID-19नि थाखायसो जोङो बेखौ नायनाय जादों होननानै बुंदों आरो व्हाट्स युवर जेन्डार मेल होबाय आङो गुड एन्ड प्लिज टाइप युवर एज अके 30 गुड बेनिफ्राय आर इउ एक्सपिरियेन्सिं एनि अफ द फलोइं सिम्पटम्स नो जे आं जेबो जायाखै नो none of above have you ever had any of the following none of the above lungs disease hypertension जेबो गैया आंनाव बेनिफ्राय have you traveled anywhere no आं जेरावबो दावबायाखै which of the following apply to you I have recently बे नङा जेबो नङा I have recently interacted or बेबो नङा none of I am a healthcare worker COVID-19 confirmed cases without gear जेबो गैया माने आं बेबायदि होनो हाबाय आरो जेबो गैया बेवहाय your infection risk is low good माने बेयाव खोन्थादो आरो इनफेक्सन गैया होननानै दा बेखिनि इयाव एसेबां जेबो गैला बेखिनियानो बेयाव शेयार खालामनो हायो आं शेयार खालामनो हागोन नैबावहाय कपि लिंकखौ कपि खालामनानै बेबायदि खालामनो हागोन आरो शेयार खालामनो हागोन दा बेखिनियानो आं रेटिंखौ होनानै होनोसै गुड माने बिराद मोजां ग्रेट एप्स which is low MB but excellent to track or locate the मा होनगोन बेखौ great apps in low MB बेखौल' होबाय आङो done thanks होबाय आङो गुड दायो बेखिनियानो जानो हागौ नोंथांमोना बयबो बे एप्सखौ इनस्टल खालामनानै ला नोंथांमोननि थाखायनो मोजां जागोन दा ओंखायनो नोंथांमोना बेखौ माने एप्सखौ इनस्टल खालामलांनाय लोगो लोगो नोंथांमोना एसे कर'ना थानाय पेसेन्टनिफ्राय माने बासिना थानो हागोन एसेनो गोजोन्थों